बड'लेण्डखौ गोदोना सिमब्रनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय। बिटिसिनि अबस्थाया मा जाहैनो हागौ जों दिनै लाइमोनफोरा बेखौ मोनदांनो मोननानै दिनै खौसे जानानै ओंखारबोदों। आङो दिनै मोनसे खामानियाव थांनो ओंखारबोदों। दा अब्लाबो नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ आं लाबोबाय। आं लामायाव दङ। दा गोबां प्रब्लेम जानो हागौ। सान्दुंबो मोदानदों बिरादनो आरो नै सिनारिफ्रा बेफोरबादि आङो माने दा क'क्राझार टु धुब्री फ्लरिकान गार्डेन थांग्रा लामायाव दङ। दा सालबागान फिसा फिसा नायनो मोजांखाय बेयावनो भिडिअ बानायसै होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा रायजो राजाफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनायनि थांखियानो जाहैबाय जे जोंनि बड'लेण्डनि सिमाङा थारैनो आद्रा जामारसिगोन नामा। दिनै बेफोरखौ लानानैनो माने गोबां खोथा ओंखारबाय थादों। जोङो बोसोर बोसोर नाजानायनि गेजेरजोंब्लाबो बड'लेण्डखौ जों मोनफुङाखिसै। सोरनिबा फाव फान्दायनाय सोरनिबा बेफोरबायदिनि लांसुनिया खामानिनि थाखाय जोंनि साननायफ्रा दिनैसिमबो जाफुंबो। दा बेबायदियैनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर एग्रिमेन्ट जालांबाय। नाथाय बिनि गेजेरावनो माखासे एकर्डफोरखौ लानानै गोबां दैदेनगिरि बिथांमोना बायदिसिना कमेन्ट होदों बायदिसिना बुंदों। दा बेफोरखौ खोनायोब्ला माने गोसोआव गिखांनाय फैयो। सानसे बेलासे जोंनि बर' हारिया जोबस्रांलांमारसिगोन नामा बेखौ मोनसे गिखांनाय फैयो। दा बेबायदियैनो माखासे भिडिअफोर ओंखारदों। बे भिडिअखौ नायनायनि सिगां बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो लोगोसेयैनो सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दानिया फैदो बिदिब्ला भिडिअनि गेजेरजों नायदिनि जों बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जोङो बर' हारिया एबा बर' हारि हिसाबै मा मोननो थांदों एबा माखौ खोमानो नागिरदों नायलांदिनि एसे। आरो बेजों लोगोसेनो नायलांबावदिनि जे आथिखालाव फरायफुबाय थानाय बा फरायनानै दोनथ'नाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गुबुन गुबुन दोलोफोरखौ नागारनानै मानो बिपिएफ हान्जायाव फैनो गोनां जाखो बिनिबो माखासे सुंद' भिडिअ दं। बेखौ नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। बड'लेण्डखौ गोदोना सिमब्रनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय नङा होमबा। बिनि मानिया मा जादों कमप्रिहेन्सिभ फाइनाल एन्ड सल्युसन होननायजों लोगोसे किपिं इन्टेक्ट टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होनदों। थारमाने आसाम रायजोनि हाखौ बेबादिनो दोनफिननानै जोंनो सान्थिनि नामाव बिटिआर होननाय जिनिसखौ हरबानो जाबाय नङा होमबा। थारमाने जोंखौ ओरैबायदि सेन्टेन्सजों खादों बाथ्राजों खादों जे जेन' बिसोरो अराय समनि आसामनि सिङाव हान्थु फरायनानै दास दासि जानानै थानाङो। बिएससिनि एकर्डआव कमप्रिहेन्सिभ फाइनाल एकर्ड लिरनाय गैया। बिटिसिनि एकर्डआवबो गैया। बे सोदोबखौ मानो लिरदों आलफानि एकर्डआवबो लिरदों। आलफानि एकर्डआव लिरदों किपिं इन्टेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम। थारमाने आसामनि हाखौ मालाबाबो बुखावनो मोनला। दिल्लीयाबो भारत सरकाराबो अंगिकार होदों नङा होमबा। जेन' जोङो मालाबाबो आलादा रायजोखौ मोना। ओंखायनो होनदों जोङो दा नोंथांमोना मिथिनो मोनथिया बर'लेण्ड आरो बड'लेण्ड सोदोबा सोर जन्म होआ उपेन्द्रनाथ ब्रह्म। बर'लेण्ड बिअआर लेण्डआ सोर होआ रन्जन दैमारि। दा बर'लेण्ड बड'लेण्डखौ जोंनो नांला होननानै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन 2020नि 27 तारिख खालि लिरबाय। दा बावहाय जुदि बड'लेण्डआ आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खनसेब्ला जन्म होनाया बेब्ला प्रमद बर'आ मानिथो प्रेसिडेन्टमोन एबसुनि प्रेसिडेन्टआनो थांनानै लिरबाय जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला। बेवहाय रन्जन दैमारिखौ साइन होफाबाय। होयोब्ला मा जाखो मोनसे डकुमेन्टेसन क्रिएसन जाबाय जे दिनैनिफ्राय बर' आरो बड'लेण्ड होननाय सोदोबखौ बर'फ्रा नांला होननानै गावसोरनो खनसेनो लेटार होलांबाय। बुंनो थाङोब्ला सियाल फुद्रुन बिथाङा होनदों जे रायजो मोनखानायाबो गोमायो रायजोफोर। त्रिपुराया गोमाबाय जाहैदों झारखान्डआ गोमाबाय जाहैदों। थारमाने मा जानो नागिरगासिनो दङ दिनैनि दिनाव त्रिपुरा गैया नामा दङ। झारखान्डआ गैया नामा दङ। थारमाने जोंनि जे बे बिटिसि मोनखानायखौ बिथांमोना फाननो नागिरनानै थांगासिनो दङ। बुंनो थाङोबा अलरेडि फानबायानो। आरो बिथांमोना धल फिथाइबाय थायो जे सान्थि फैबाय सान्थि फैबाय सान्थि फैबाय। मा कि बिदा फंबाय रन्जन दैमारिखौ फाननानै बिमानि मातृभाषा माने रावखौ फाननानै गामि दानख'लाय दारनलायखौ फाननानै सोर मानसिया गोजोननायखौ लाबोयो बा गोजोनदों होननानै सोर बुंनो हायो। नोंथांमोना गावनि धन सम्पतिखौ फाननानै बिदा फंबायखौ जेलाव हाजराव थोननानै सोरबा बुंनो हायो नामा आं गोजोनबाय दिनैहाय सान्थि जाबाय।
तारमाने मा जानानै दं जोंनि परिस्थितियाव दा बिटिसि एलेकायाव खुनु गोजोननाय गैया शान्ति गैया बुंनो थाङोब्ला जुजाइनि अरबादि मोनसे दोहो दोहो खामगासिनो दङ बे सानसे समाव गिदिर अर जोंगोन बुंनो थाङोब्ला बारहुंखा बारनायनि सिगां मोनसे साइक्ल'न फैनायनि सिगां मोनसे निजोम बोथोर जायो दा बे बोथोरासो जानानै दङ बिटिसिनि खुनु बासिन्दा खुनु आधार कास्ट खुनु ट्राइबेल रावबो गोजोननाय गैया बुंनो थाङोब्ला नोंथांमोना बिटिसिआ जुदि थायाबा स्क्रेप जायोबा आं दाखालिबो मोनसे खोथा होनदों जे 6 सिडुलावहाय मोननै स्टेटास मोना बिएससिआबो काउन्सिल बिटिसिआबो काउन्सिल बिटिआरआबो काउन्सिल दा जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला होमब्ला बिटिसिआ अट'मेटिक स्क्रेप जानो थांगासिनो दङ लोगोसे थांगासिनो दङ जोंनि बिमानि राव बिदा फंबायखौथ' फानखाबाय जे बिटिसिखौ बुंनो थाङोब्ला बिटिसिनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै कमजोर खालामनो हानानै जेन' गासै खुंथायजों लोगोसे पावार फांसनफोरखौ आसामाव लानानै थांनो हायो दा बिमानि रावा माबोरै गोमानो नागिरदों 2003 आव जेब्ला बिटिसि एकर्ड जायो क्ल'ज नाम्बार 9 गोसोआव ला 90 फारियाव 8 सिडुलाव जोंनि भाषाया हाबफादों तारमाने आन्दलननि एकर्डजोंसो जोंनि 90 फारियाव भाषा हाबफादों जुदि बिटिसिआ स्क्रेप जायोबा मा नोङो 90 फारियाव हाबनाय 8 सिडुल भाषाखौ बोरै लाखिगोन नोंथांमोना बेखौथ' लाखिनो हाया दा दिनैनि दिनाव बिसोरो बेखौ एस'सियेट लेंगुवेज होननानै आसामनि बेजोंनो गिदिर दहल फिथाइ बायनानै जे सान्थना खालामनो नागिरगासिनो जों मिन्थिगौ जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों गोदोनायाव दुरुं सुनानै गोदोनायाव माला गानोबा दुरुं खाजानानै बेसे जों थगायनानै बोखथिं जाबावनो बर' रायजो राजा बै सेल्फ हुदुरफोर लिडारफोरजोंलाय ओंखायनो सिरिबोन्दो इसोरा गावबा गाव गियान बुद्धि होदों एसे सिन्था धारा खालामनानै नाय बे खालि इलेक्सन नङा बियो मोनसे बुंनो थाङोब्ला मोनसे दावहा वार मा होनो फ्रिडमनि मोनसे जोङो मोनसे आरो गोदान रोखोमै दावहा नांफिननांगौनिसो जानानै फैबाय जेरै बिटिसिखौ बासायनो जुनै गणतान्त्रिक भाबे गान्धीजिनि नीतिजों जोङो बेखौ जेरैखियालाबो फैगौ बिसायख'थियाव देरहाहोनानै जोङो बिटिसिखौ बासायनांगोन जों लाइमोनफोरा खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनो होननानै जोङो ओंखारबोदों दा जोंनि बिटिसिनि अबस्थाया मोजां नङा बयखौथ' जों मिन्थिखागौ बयबोथ' जों बेखौ मिन्थिखागौ जेनेबा दा जोंनि बिटिसिआ लोरबां अबस्थायाव दं बेखौ दा बासायनांगौआ जोंनि आखायाव दिनै जों कलेज फरायगासिनो जेनेबा सोरबा इउनिभार्सिटि फरायगासिनो दिनै जों बे जोंनि बे सोलिबाय थानाय बिटिसिनि लोरबां अबस्था बेखौ नुनानै जों मोनसे जोंनि गोसोआव सानदों आरो जेनेबा उननि अबस्थायावहाय उननि फैबाय थानाय समावहाय जोंनि बे बिटिसिनि अबस्थाया मा जाहैनो हागौ जों दिनै लाइमोनफोरा बेखौ मोनदांनो मोननानै दिनै खौसे जानानै ओंखारबोदों आरो दिनै बेवहाय गोबां सुबुंफोरानो सोंदों जोंखौ दिनै सोंखारिदों दिनै फरायसाफोरालाय मानो पार्टियाव ओंखारखो खिन्थु सोंनाया बेबायदि जानाङा फरायसाफोरा दिनै मानो पार्टियाव जइन जाफैखो मानि थाखाय दिनै फरायसाफोरा पार्टियाव ओंखारनांगौ जाखो बा राजखान्थियाव मानो बाहागो लाफैनांगौ जाखो कुइसना बेबायदिसो जानांगौ आंनि मथेब्ला दा मोजां लिडारखौ सायख'नाया जों गासैबो लाइमोनफोरनि आखायावनो आं बेखौ सानो आरो बेबायदिनो जों खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनो हागोन होननानै आं सानो थांनाय 15 बोसोराव जोंनि बे बिपिएफ दोलोआ जिबायदि खामानि मावबोबाय इउनिभार्सिटि गैयिखौ लाबोबाय कलेज गैयिखौ लाबोबाय मेडिकेल कलेज गैयिखौ लाबोबाय दा बेबायदि समावहाय नैबे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि हिसाबैबो जों आसा खालामदोंमोन जे जोंनि चिराङावबो साइन्स कलेज मोनसे मोनगोन होननानै जों मिजिंथिदोंमोन नाथाय बे 3 बोसोरसिमावहाय जोङो बेखौबो फैगोन होननानै आसा खालामाखै आरो बिसिनि जिबायदि मावनाय बेखौ जों बिटिसि जौगानायनि थाखाय खामानि मावदों होननानै जों सानाखै दा बेनिखायनो जों गासैबो लाइमोनफोरा खौसे ज' जानानै जोंनि बे बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो खालामलांगोन आरो गोबां लाइमोनफोरा फैनानै बाहागो लाबावगोन बेखौ मिजिंथिनाय जादों बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो एबा माबायदि मोन्दांथि मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेराव कमेन्ट लिरनानै हरदो आसा खालामो नोंथांमोना निस्सय कमेन्टखौ हरथारगोन दिनैनि भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखिसै आंबो खामानिनि थाखाय एसे आथुर जादों दिनै एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ गोजोन्थों